गरम बोथोर मालायखि बिदि गरम जायो आयौ दिनै मासे गरमलै ओइ फामे बेहायनो थान्दा बरफ जालांसैलै आइसक्रिमखौ जायो दे आंनाथ' जाजोबो गासिबो जालांसैलै गरम मारबो खुसेर बिदिबो मोनलोङासैना औलै आयौ उफ एकदम पसिना जाजोबथारबाय आङो औ सिस्टारमोन माखौ हरनो मोननै हरदोलै आदा मोनसे मेंग' फ्लेभारखौ हरदो आरो फामियाबा मा जायो आङो चकलेटनिखौ जानोसै आङो गोथावबो मोनखायो अके होमबालाय आदा बेनो माबा चकलेटनिखौ हरदो आंनो मेंग' फ्लेभारखौ हरबानो जाबाय मोनसे मेंग' फ्लेभारखौ आंनोबो हरदोलै आदा दे नायनि र' हो मेहेर अ माय गड बाजै थुनथुलि उफ मेहेर बेसेबां बुंबायना आं नोंखौ बाजै दालें आंखौ बाजै दालेंसै थुनथुलि बाजै माने गाबज्रि नुदों दा बाजैल' होनफ्राङो गाबज्रिफ्राङोबा आं मा खालामदो नै गोदो गाबज्रिबाय थायोमोन नालाय बेखायनो दा नोंखौ नुब्ला खुगायाव अट'मेटिक फैखायो आरोलै अट'मेटिक फैयोब्लाबो बेखौ सुइच अफ खालामनानै लादो नोङो मेहेर मिथिबाय आंखौ आंनि नामजों गाबज्रिना नोङो आरोबालाय मा बेलाय बाजै लिंदेरबावो दा नोंसा बाजैया गुबुनसो ओइ बाजै गावाबो रागासो बोराबलायबायदां रागा जोंनाब्रा गावनि बिबोनांखौलाय रागासो जोंजोब्बाय आं मेहेर नों आंखौ बेफोरबायदि बुंबाय थानाङा बिराद रागा जोङो आं बाजै होनबा दा आरोबा नों आंनि बिबोनां सोमोन दा नंला ओइ गुबुना गुबुन आरो जोंहा जों आरोलै बाजै नुबायना एकदमबारे खुगायावनो फैखायो बे आरो नोंनि खोथा आदा गोख्रै खालाम जाबो जायाखै आरो औलै आदा थाब हरदो गरमाबो एसे दिनै जाबाय र' ओमफ्रायथ' नै मेंग' फ्लेभाराथ' दा आंनाव मोनसेल'सैमोन गुबुन सासेया गुबुनखौ माबादो नायदो माखौ जायो मा मोनसेल'सै अब्लालाय माथो आरो बेखौलाय आंसो बिदोंमोन लाबोदो आंहा बिग्रोखानाय आरे एसे केसे बेबायदि बोरै बाजै मेंग' इज माय फेभरेट बेखायनो मेंग' फ्लेभाराथ' बेखौ आंसो जागोन र' नायनाय बोरै बुंथारदों नायनाय आंसो बिग्रोनाय बेखौ मेहेर आरे दस्राखौ नायदोब्रा नों बाजै आरोलाय माथो फैसाखौ नांगौबा आं हरगोन ना फैसाखौ नों हरनो माइबा आदा बे आंसो बिग्रोखानाय बेखौ आंनो लाग्रोगोन न' बाजै बेखौलाय दा आंसो माबासिगोन आरोना जासिगोन गरम बेसेना दिनै मेहेर बेफोरबायदि बोरै खालामनो हाखो नों ओरैनो बे मोनसेल'सै आरो नों आंनिफ्राय सेखौनो फैदो जारलासो जाबायना दाना आंनावबो मोनसेल'सै इयो मेहेर बे मोजां जायासैलै नोंना खामानिया इट्स अके बाजै आं होगोन ना फैसाखौ टेनसन दालाब्रा नों जादो दस्राखौ नोंहा लोगोआबो हनै नेबाय दङ नाङा बे आंनिसो नोंनि नङालै बाजै आंनि बाहागोआव सोलिनाय दं बे मोनसे आइसक्रिमा मानो होनबा बे आंनि फेभरेट ना हेलौ मिस्टार एक्स बिबोनां दिस इज माय आइसक्रिम I show it first with my own two beautiful eyes नोंनि नङा बियो No बाजै I will also show it with my one single intelligent eyes साला मेहेर बबेनिफ्राय फैयो नै मालाय जानो लागियाव एफा मोजां गरमाव थान्दा जानो नागिरदोंमोन आङो नाथाय गैया बहानिफ्राय बाहागो सेफैलायखो होद गोरलै गथ' बायदि बे मोनसे आइसक्रिमखौनो दावराव जाबाय थाबाय जेबो नङाब्रा बाजै दस्रा मेरला दंना हनै फ्लेभारनि बेफोरखौ नायदोब्रा बेखौथ' आं फसायबायना आङो नोजोरा मेहेरा जेखौ फसायो माबा आइसक्रिमाबो मेंग' मेहेरनि नामाबो एमजों सुरु जाखायो नालाय बेखायनो आंनि बाहागोआवसो गोलैबाय बियो Don't joke with me मेहेर My hunger is dangerous I will turn into ice cream eating demon बाराखौबा थुनथुलिनाबो खाथेर साथेर गैयालै रागा जोंबा जुदासो आंनाबो थुनथुलिनाबो बा बाजै बा देनजारलै नोंबो नाथाय बेनि गोनांथि गैया नामा बाजै मानो होनोबा you already look like a final boss level of Hunger Games मा होनो Oh just shut up मेहेर You are like a sugar free chocolate साला नोंनो Look fine but taste like you बुंनो नांला आरोना जेबो टेस्ट गैखाया नोङो सार मेदाम जाबायसै दे माथो खालामबावनो गुबुन माबानिफ्राय बायनानै जादो दे नांगौबा आंनावथ' दा मोनसेल'सै सोरबा सासेयानो लांदो बिखौ प्लिज आदा फैसायालाय आं हरखासिगोन ना आं लाखानायखौलाय गुबुननो मानो हरनोब्रा आंलाय जा नोङो रायख' उफ मेहेर ओमफ्रायथ' थुनथुलि नोंनि रागाया थान्दा जानाय नङा आरोना अके बिब्दिब्ला न'लै आदा बेनोनो हरदो बिदिब्ला आइसक्रिमखौ she needs something गुसु to match her hot temper No thank you नोंनो लाबानो जाबाय नांला आंनो Maybe it will teach you how to be cool not fool जाम्बा साइज थो जाम्बि नोंनो होदो जायाबा आङो नाङाबा आंनो बायाबो आङो आं बिनि फैसाखौ होलांगोन नांगौबा बेनो जाथोंसै बिनोनो बांसिन गोनांथि आइसक्रिमनि खर'आयना एसे गरम ना एसे कुल जाथों आइसक्रिम जानानै थुनथुलिया आइसक्रिम मोनजायाबाबो थांना थानो हायो Okay nice to meet you दिनै मेहेर ओरैनोथ' दिनाथ' दासान्दि मोजां थांखायाखै थेवबो दिनै एसे आइसक्रिमनि थाखाय साग्रा जाबायना It's okay
बेखौ मोनाबालाय माथो जाखोब्रा गुबुन नेक्स्ट आरो माथोबाव चल रे फामे थांनोसै जोंहा गुबुनाव नायनोसै माइबाफोर बेलेग जालांसै जोंहा जारलासो जागोनलै फंबाय माथो होनबावनोब्रा दा बे थुनथुलिया बिदिनोखा आंनो जानोसैलै आइसक्रिमखौ आरो माथो बोथोरानो अयथासार गरम मारलै आयै ओइ आयै एफा गरमावनो सासो फुदुंबावबायलै आं थान्दा लाबोखादोंमोन माथो आदा लक्ष्मण नानि दैजि हे दासान्दि ना नोंदैया न'आवनो थानो मोनथाराखैमोनलै मिन्थिगौ ओमफ्रायथ' आंथ' बेखौबो मिन्थिगौ नोङो ना आब' थुनथुलि मोनाव थांदों दाना आदा हो नानि मोनथिलायो नामा नोङो खोनादों दा आं रायलायनायखौ आंथ' खिन्थायाखैमोन आयंनो होमबाबो आयंआ नोंखौ रायबाय थाखायो बिसिनाव थांनो होनबानो जेबो नङा दे नोंबो खिन्थानाङा दै आं जे थुनथुलि आब'मोनाव थांदोंमोन होननानै दे जागोन आदा बिनिफ्राय आं नोंनाव चक्लेट बिहरदोंमोन लाबोदोंब्रा लाबोनायालाय नाथाय नानि बांद्राय चक्लेट गोदै जाबाना हाथाया सेवगोन बेखायनो बारा जानाङा दे दे आदा ओमफ्राय आयंआ ना मालाय दिनै जा खुसि आरोबा मेथाइबो जि बुरजा लाबोदों नोंखौ नेबाय दङमोन हाब नंगौ नामा मानि खुसिलै बेबा मा जाखो र' दा सोंसै आं ओंखायनोथ' सा लोंनो जिद खालामबाय थादो मेथाइ आरि दंनायखायनोथ' आदा आं होमवर्क लिरहैनोसै अके लिरहैथां आरो मोजां फरायदो नानि आङो मोननैसो फरायनो होनायखौ टिचारा जेखौ बुंदोंमोन बेनिफ्राय आं जेखौ लिरहोदोंमोन एगजामाव फैथावथाव बेफोरखौ आं दायो कुइसन खालामफिनगोन नोङो एन्सार होनांगोन मोजां बेबो दै साननै जाखाबाय हलेबा दिनै हानांगोन गथ' जागोन आदा आं लिरहैग्रोनोसै ओमफ्राय सा लोंगोन आं एसेल'सै दे होमबालाय नानि थां बे नानिखौ आं मोजां फोरोंथारगोनलै आइया जेखि बुङा मानो माथो जानोना आंनि बिनानाव बायदि जाखाबाय बियो असे बायदियानो आरो दैजि नानिया जोंहा बेसेबांबा अनथावथावखालै दालाय मा जाबावनो आंथ' नोंखौ अखाफोरजों रायथिनानै फैखाबायहाय आरे आयै मा मिनिस्लु मिनिबाय थाखोब्रा दिनैलाय आरो वाव एथ' बुरजा बेयो बेफोरो जानाय लोंनाय मिस्थिनो माबा माबि सा एथ' बुरजा जानो हागोन ना दा मोनायाव माखौ जानांगौ ओंखामखौ ओमफ्राय जेबो नङा आबा आरो हांसोबो बेदर माबा होखाबाय आं राजाखौ गथ'खौ एकदम दायो जोंहा हांसो बेदर जानोसै दिनै खुमब्रा दंखायोमोन बा नाथ' आलासि फैदों नाथ' सोरबा फैनो नागिरदों मानि एथ' खुसि जायो ओमफ्रायो माबा मोनसे प्रग्राम दं नामा बिदिथ' जेबो खोन्थायाखैबोमोन नोङो मानिथो एथ' हेपिब्रा दिनै आइयालाय मोनथिला दे आरो गावनि गोसोसै दे लोंग्रो साहाया दा रायलायबाय थागोन ना लोंहोलां रायलायहोलां हामाथो जादो माखौ जायो नानियाबो बैयाव हैखाबाय आङो लेखा लिरदोनो दे खिन्थादो आयै मा खोथाब्रा एसे आंबोथ' मिथिनो मानि एसेबां खुसि जानाय लोंनाय बेदर माबा माबि बाथ्रायानो बिदि आबा आरो नोङो बारा केयार खालामा नालाय बांद्राय बुंबाबो खोनासङा नालाय बेखायनो आंनो गासैबो खालामजोब्बाय नों खालि दायो राजिल' जानांगौ राजि जानो माने मा आयै नै राजि जानो माने नोङो दायो आङो ना आबा नोंनो खिन्थायालासे अखाफोरजों थांना रायलायना फैबाय आङो नोंनि थाखाय माने बेखौ बिहामजो लायनो बेजों मोजां रायलायबाय आङो मा होनदों आयै औ हा नोंजों हाबानि खोथा रायलायनानै फैबाय आरो नोंनि थाखाय अखाफोरखौ बिहामजो खालामनो थाखाय आरो बयनिफ्रायबो खुसिसिन बाथ्राया मा मिथिगौ ना जोंहा अखाफोराबो राजि आबा राजि बुंखादो इयो मा बुंदों आयै नों मानो आंनाव सोङा हसिया बेफोरबायदि खामानिखौ मावखो दे नों बेबो अखाफोरनाव थांनानै आंनि बिनि हाबानि खोथासो रायलायनानै फैबावबाय माबोरै हाखो नों आयै बेफोरखौ आं हाबानि थाखाय राजि गैया बेफोरबायदि आंनाव सोङा हसिया खालामनाङामोन ना नोङो मानो राजि गैया बेलाय बै फिसाइ गारजानायजोंबा लोगो हमबाय थानो हायो नों गुलि गुलिनो बेसेबांबानो बादा होबाबो मानिया आयै मा खोथा जाखो बेलाय थुनथुलिखौ मानो गेजेराव लाबोलायखो मानो लाबोआ बिनि थाखायनो नों फाग्ला बायदि जानो हमदो सिगां गोदो जि जाथाय जालांबाय बिनि उनावबो नै दा आरो नोङो फाग्ला रखम जाफिनदो बिनि थाखाय मानो मानिया नोंलाय बेखौ लोगो हमबाय थायो अखाफोरा सासे मोजां सिख्ला बिसारि पकरि फाननानै जाबाय बायो गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय आरो बिबाजैल'सै बिफायाबोथ' आरो मोनथिखाबाय मा जाखो बिदायाबो गैला बिनानावाबो बोरैबा फाग्लि रखम जाबाय थेवबो आयै आं मिथिगौ अखाफोरा मोजां नाथाय थेवब्लाबो नों बेफोरबायदि खोथाखौ डाइरेक्टनो बुंहैनाङामोन ना
होमबा बै थुनथुलि नामा बेखौ लोगो हमनायखौ मानो गारा नोङो? मानो गारा? मानो लोगो हमहैबाय थायो सिरि सिरि बिमा बादा होबाबो? आं लोगो हमनायखौ मानो गारनो? बे आंनि मोजां लोगो, आंनि बेस्ट फ्रेन्ड बायदि। होमबा माथो जानो लोगो जानायालाय आयै? बेहा डिभर्स जाखो मा जाखो दे? बेखौनो लानानै एसेबां बेखौ बाथ्रा बुंनांगौ? आहाहा बेखौ लानानै बाथ्रा बुंनो उनाव ओमफ्राय नामा सोर जागोन आबा? बेफोरबायदि माबा घटना जाखानायजोंनो थाबाय थाबा बारा गुलि गुलि थांलाय फैलाय खालामबाय थाबा समाजनि मानसिफोरा मा बुंगोन? हा? नोंसोरखौथ' बिसोरो गाज्रि बेफोरबायदि जानला मानला सन्देहसो खालामबावगोन ना? अब्लाना मोजां जागोन गथ' मोजां जागोन। बिमाया मोजां सानाखै नोंनि? हा नों मानिथारा नालाय बिमायाथ' माबा मोनसे खालामखानांगोन ना? बे हाबाखौ आं खालामनो हायालै आयै, बेफोरबायदि नों डाइरेक्ट बुङामोन। दा सोर बांसिन दुखु मोनगोनलै? आरो बहा थांनो ओंखारदो? मानो हाया बेलाय? मानो हाबा लानो हाया? मा खमि दं बेनाव? बेसेबा मोजां सिख्ला बियो, बेसेबा संसार मोजां जागोन बेजों। बेफोरखौ मानो साना नोंलाय? माबा दस्रा जायजों संसारा बोरैबा जाहांहां उसुबिदा बेफोरजोंसो सानबाय थायो। बायदिसिनानो जाथारि सिमां सुजियो। आंबो मानियाहाय आबा। आंनि बिहामजो जागोनबा बे अखाफोरासो बेसेबा मोजां। आरो बिनि बायदि मोना नोङो हिनजाव, मिथिबाय? मा जाबावनोसै? माथो जुलि खालामा डाइरेक्टसो बुंबायसै। बिदिजोंलाय बोरै जानो? संसार जानाय मोजां जानायखौ नायनो हास्थायो बिमाया। मोजां सानाहाय गथ'आ, बिमाखौ गाज्रिसो सानो दुश्मन बायदिनो। आंनो माबा मोनसे खालामनांसिगोन बै पापि हिनजावखौ, अब्लानासो मायबा जासिगोन मोजांनो। लाक्ष्मण बिमा ओरैनो थाबाय थानानै जालाहाय, माबा मोनसे खालामाबा। बेफोरबायदिजों फिसालानि जिउआ बरबाद जाथारगोन। आं साननांसिगोन, सानाबा जाथारनाय नंला। अखाफोरजोंबो मोनसे मोजां सावरायनांसिगोन आङो। थोद बोरै जाथारखोब्रा बोथोरालाय आब'? गोलोमदोंना गोलोमाखैब्रा नोंलाय? औलै गोलोमाखै आङो, एकदमबारे थान्दासो नांदों आङो। बिराद गोजांसोदोंसो, कम्बलसो जोमनानै थाहनोसै नै नेम्बुआ। आब'आबो ना मा जि जग खालामो। नोंना सोंनायानो जादोंखाय गरमखौ मोनथिया जाबाय आङो। आंसो मोनथिगौ मा बायसा गरम जादों। ओरैबायसा जेरावबो थाबाबो सुख मोना, कारेन्टआबो थांलाय फैलायलै ने आजा? थोद आंथ' बाथारबायलै आब', एकदमबारे अबेबा गुसु जायगायावसो थांना थानो लुगैबाय आङो। ओमफ्राय बिदि होननानै नोंहा अबेबा थांदो दैयाव दुगैनो मानो होननानै घटना जायो गथ'। दैयाव नारसोमहरलाबायनो नागिरो लोगो गाज्रि मोनफ्रांबा, आरोबा बेफोरबायदि जाथाय माबा माबि जालाबायो, गोजाव लांलाबायो। जानला मानला दा थांखा दैफ्राव दुगैनो लेंबाबो लोगोफ्रा। आरो सिरि बे सोबनायफोरा सिगारेट नामा बेफोर थांखु माबा माबि गारदोंना गाराखैबा खुगा सावथ्रमगोन गथ'। होद गारबायब्रा आब', ओमफ्राय आंलाय नोंखौ मेगि जानोसो लिंफैदोंमोन दा, फैद' जाहैनोसैबा। दहाय आदा लक्ष्मणआ होलांदों 10 पेकेट लाबोना होफैखादोंलै आब'। फुरा फुरि 10 पेकेट खामो। आयु मानसियाबा जांगा जांलै बेबो लक्ष्मण।